खुलुमबाय लोगोफोर बयखौबो आंनि गोदान ब्लगाव बयखौबो आसा खालामो नोंथांमोना इसोरनि अननायाव मोजाङैनो दङ। आंबो मोजाङैनो दङ। आं दा बामोनगावआव दंफैयो हाबायाव मेकआप बानायनो। ओमफ्राय आं नोंसिनो मेकआपखौ बाख्ल' बुख्ल'सो दिन्थिनाय जासिगोन। मानो होनबा भिडिअ लानाया बबावबा लादों बबावबा लायाखै बेबायदि जाबाय आरो थिनबाय थानोबो बाबाय नालाय आङो। ओंखायनो जा एसे हायो बेखौनो नायलांदो। आरो सोरनिबाफोर हाबायाव मेकआपफोर खालामनोबा नोंथांमोना आंखौ लेंहरनो हागोन। आं ब्राइडेल मेकआप खालामो, पार्टि मेकआपबो खालामो, शुटिंफोरनि मेकआपफोरबो खालामो। नोंथांमोना लेंहरनो हागोन, आङो कमेन्ट हरनो हागोन। आरो जायफोरा मोजां मोनो फसायो बिसोर नायलांबाय थादो होमबा। Pilih dah nih ya? Hah? Hah? Bener? Sir? Nih bisa kameramen. Nanggu balik orang kan bodi baru. Nih bila kasih ada apa kep gas dong. Phản đấy là kiểu
Deh. Foto shoot guys, enggak. Enggak benar. Isi style salah. Sama negara, Aku berani kira. Beda apa sih? Buat dek.